दुर्गा माँ की जय। दुर्गा माँ की जय। दुर्गा माँ की जय। जय दुर्गा माँ की। खुलुमबाय लोगोफोर सायखंल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। जोंना दिकेजुलि बाटासिपुरनि कृषि दुर्गा फुजाया दिनै माने मण्डपनि गिबि खुन्थिया गायसननो नागिरदों आरोना लोगोफोर नै दायो रेडि जाबाय खुन्थिया गायसननो थाखाय। फैबाय थानाय दुर्गा फुजानि लोगोफोर दिकेजुलि बाटासिपुरनि दुर्गा फुजा ओमफ्राय दा माने गिबि खुन्थिया गायनो थाखाय रेडि जादों आरोना फुजा मण्डपनि गिबि खुन्थिया दायो गायनो रेडि जागासिनो दङ। खुन्दुङा जोंना फुजायाबो बारा गोबाव सम गैला जाथारसिगोन 28 तारिखआवनो लायगोन जोंना दुर्गा मुर्तिखौ 28 तारिखआव लायनाय जागोन नालाय ओमफ्राय दायो नै एसे बोसोनगिरि आफादगिरिफ्रा एसे बिबुंथि होनो नागिरदों। आच्छा दिनैनि 8 तारिख सेप्तेम्बर दाननि 2025 बेजों लोगोसे जेनेखि जा बोसोनगिरि बिथां जितेन रामसियारि बेजों लोगोसे देग्लायसो मोननाय जोंनि आफादगिरि बेजों लोगोसे गासिबो मेम्बारजों लोगोसे आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनै जोंहा गोथार सान बे गोथार सानाव जोंहा खुन्था गायसननो नागिरदों बे हिसाबै जोंहा साफ्रोमबो मेम्बारखौबो दसे सम जेनेखि खुन्थायाव बयबो हमनानै जोंहा जेनेखि हाखर जावखानाय हिसाबै आरो बारग' आफादगिरिखौनो खुन्थाखौ दांग्रोनो थाखाय आंनिफ्राय गुबैयै खावलायहरनाय जासिबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बोसोनगिरिखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आफादगिरि सारखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय। जय दुर्गा माँ की जय। जोंहा दायो गोदानै मोननाय सेक्रेटारि बिथाङा ओमफ्राय आरो प्रेसिडेन्ट बिथाङा बारग' जोंहा प्रेसिडेन्टखौहाय बोसोनगिरिखौहाय आर'नाइजों मान बावबाय आरोना ओमफ्राय दायो गिबि खुन्थिया गायसिगोन नालाय दा बे बारग' बोसोनगिरि आदा जितेन रामसियारिखौ गिबि खुन्थियाखौ हमजेननो थाखाय जोंहा दायो गोदानै मोननाय आफादगिरि आरो सेक्रेटारि सारा खावलायो आरो दायो नै इथिंजाय फुजानि आलारि बाथि गासिखौबो रेडि खालामगासिनो दङ। जोंहा फुजाया देग्लायबो गाजा गोमजायै मोजाङैनो जागोन बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायबाय साफ्रोमखौबो। दायो खुन्थाखौ गायसननो रेडि जाबाय पेन्डेलनि टेन्ट हाउसनि खुन्थाखौ दायो गायसनसिगोन। गोबां मानसिफ्रा माने बुंबाय थादों फुजा जाया जाया होननानै खिन्थु बेयो नंखाय फुजाया जागोन जोंना रेडि खालामगासिनो दङ फुजानि थाखाय लाहार फाहार। दे जय दुर्गा माँ की जय। दुर्गा माँ की जय। दुर्गा माँ की जय। जय दुर्गा माँ की। सबै माटिका सुनमा एकेबारे सिधा करिल बे खुन्थियानो जाहैबाय लोगोफोर गिबि खुन्थिया लाइ खुन्थिया बे खुन्थिया माने फुजा जोबजासिम थाखासिगोन आरोना बे खुन्थियाखौ बुखुनोबो मोनला लोर सोरबो खालामनो मोनला दायो बेखौ गायबाय नालाय बियो फुजा जोबजासिम थाखासिगोन नैबे खुन्थियाया। ओमफ्राय दा जोंहा गिबि खुन्थियाखौ गायनानै लानाय जाबाय नै। आच्छा गिबियावनो जोंहा दा बोसोनगिरि जितेन रामसियारिखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। मानगोनां जोंनि बाटासिपुर एलेकानि दुर्गा फुजा सिरि सिरि दुर्गा फुजा कमिटिखौ दैदेननो हानाय जोंनि इयं क्लाबनि सोद्रोमा नोंथांमोन दिनै आंखौ बोसोनगिरि हिसाबै बे लाइ खुन्थिया गायसननाय जि हाबाफारि बेखौ मावफुंनो होनायलाय आं मावफुंबाय आरो बे लेखायैनो आं दिनैनि बे लाइ खुन्थियानि गायसननायनि फंनैसो जोंनि बाटासिपुर इयं क्लाब दैदेननो हानाय फुजाखौ बिथांमोना फंनैसोबाबो बानजायलांगोन बिथांमोना गोसो होना खोनासं। जोङो जिखुनु हाबाफारि लाबा बिदिनो बोसोनगिरिखौ लानानै
जोङो माखासे नियम नितिजों जोंनि गासैबो सोद्रोमाया 2004 मायथाइनिफ्रायनो सोलिबोदों आरो बेखौ लानानैनो दिनैसिम जोङो बे फुजाखौ जोंनि रेलवे कल'निनि माखासे स्टाफ लोगोसे जोंहा माखासे हारसा बांगालि बेखौ जों ज' लोगो नांनानै बे फुजाखौ जों मावबोदों आरो बिथांमोना जोबोद जोंखौ सहाय होबोदों जोंनि सकलो जनगोष्ठियानो आरोना बे बिथांमोना अबदान दं बेहाय बे हिसाबैनो जों दिनै बे फुजाखौ खुंबोबाय थादों 2004 मायथाइनिफ्राय फैयै दा 2025 अर्थात दा नैबे दिनैनि बे लाइखुन्थिया गायनायाव जोंनिनो इयं क्लाब कमिटिनिनो फुजाखौ सालायलांनो हानाय मानगोनां आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो माखासे जोंनि इयुथ टीम जितु कमिटि बिथांमोना जथेस्थ' हेफाजाबजों लोगोसे जोंखौ बे फुजा जानायाव जोंखौ मदद होबोदों देग्लायनि जि दुर्गा फुजा 2025 मायथाइनि बे फुजायाव जोङो जेबो दुखु दाहा जायाबासिनो बा नांलाया खमलायाबासिनो जोङो देग्लायनि बे सानथामनि जि हाबाफारि जोङो बे हाबाफारिखौ जों मोजाङै मावनांगोन आरो जोंनि बे जोंनि इयं क्लाबनि सोद्रोमा बिथांमोना बेखौ मावफुंगोन होनना आसा फारिदों आरो जोङो अनलायनानै जाहाथे जे जों सानथामनि हाबाफारिखौ सेप्तेम्बर दाननि 28 थारिखनिफ्राय स्टार्ट जागोन फुजाया बेलहरन नङा होमबा बे टाइमसिम जोङो दा माखासे खामानि मावनो गोनां दं दिनै लाइखुन्थिया गायसनबाय आरो बिदिनो समजों लोगोसे जों थांफानानै बै समखौ जोङो सानथामखौ जों बहुद हेफाजाब मोजाङै मोजां जों जाहाथे फुजाखौ सालायलांनो हायो बेनि थाखाय आं जोंनि इयं क्लाबनि टीम सोद्रोमा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ जिबायदि मोजाङै मावफुंबाय नोंथांमोनखौ आं जोबोद साबायखर होनानै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय जय दुर्गा माँ की जय दुर्गा माँ की जय दुर्गा माँ की जय जय इयं क्लाबनि जय इयं क्लाबनि जय इयं क्लाबनि जय जोंना लाइखुन्थियाखौ गायखांबाय ओमफ्राय जोंना बारग' प्रेसिडेन्ट आफादगिरियाबो बोसोन होबाय बेनिफ्राय जोंनिया लोगोफोर फुजा मन्दपाथ' नैयावसोमोन नालाय नैबेसोमोन नालाय दाखालि सिफायबाय आरोना फुजा मन्दपखौ दाखालि सिफायनानै फुजा मन्दपखौ जोङो दायो ओरै साइडआव बानायनाय जाबाय आरोना साइडजोंहाय ओमफ्राय दायो नैथिंजाय अफिस रुम बानायगासिनो दङ ओमफ्राय दिनै थिं दोनाया कमप्लिट जागोन बेयो जाहैबाय अफिस रुम आरोना होमबा बयखौबो फैबाय थानाय फुजाखौ नायफैनो थाखाय खावलायहरबाय रायजोफोर लैहोर लैहोर फैलायलायदो आरोना फुजायाव ज' ज'नो नै ओमफ्राय जोंना फिल्माबो मोजां दं मोजां फिल्म लाबोगोन लोगोफोर फिल्मखौबो नायनो दाबाव फुजाखौबो नायनो दाबाव आरोना जोंनि बादासपुर दिकियाजुलि रड स्टेसन बादासपुरनि श्री श्री दुर्गा फुजाया जोंहा थांनाय 2004 मायथाइनिफ्रायनो जानानै दिनै फैयै 2025 मोनफैबाय आरोना 2025 मोजाङै मोजां जागासिनो दं जोंना फुजाया बेबायदिनो देग्लायबो मोजाङै मोजां जालांगोनखौ आसा खालामबाय आरोना होमबा बयबो फैलायलायदो फुजा नायनो फुजासालियाबो माने गुवार जाबाय ओमफ्राय क्वार्टार दंजोबोमोन क्वार्टाराबो बायजोब्बाय नालाय सिफायजोब्बाय दायो मोजां जाबाय आरोना फुजासालियाबो गाजा गोमजायै फुजाया देग्लायबो जागोन बयबो लैहोर लैहोर फैलायलायदो